हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। Hello friends, good morning. This is me Roman. Welcome back to Technical Bodo YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर, आंनि मुङा Roman Technical Bodo YouTube channelआव नोंथांखौ बरायबाय। Friends, दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननो जोङो माबोरैहाय Instagram accountखौ जोङो temporarily जों माबोरै disable खालामनाय जायो बेखौ आं नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन। अब्ला फैदो लोगोफोर, जों जागायदिनि। Let's get started. अब्ला फैदो लोगोफोर, जों जागायदिनि। दानिया जोङो गिबियावनो Google Chrome जोङो खुलिनो नांगोन। अब्ला फ्रेन्ड्स, जोङो Google Chromeखौ बेबायदिहाय खुलिबाय। दानिया नोंथाङा मोनसे खामानि मावनांगोन। बे जाबाय फ्रेन्ड्स, नोंथाङा नैबे फोथा मोनथामाव थुनानै बेवहाय डेस्कटप साइटखौ नोंथाङा चेक खालामनो नांग्रोगोन। अके फ्रेन्ड्स, दानिया फ्रेन्ड्स, नोंथांनि मबाइलाव जुदि बेबायदिहाय Instagram होननाय मोनसे अपसन जुदि फैयोब्ला नोंथाङा बेयाव थुना होब्लाबो जागोन। आरो जुदि नोंथांनिया बेबायदि Instagram ओंखारा अब्ला बेवहाय नोंथाङा सार्च बाराव लिरनो नांगोन www.instagram.com होननानै नोंथाङा बेवहाय सार्च खालामनो नांगोन। अके फ्रेन्ड्स, अब्ला जोंनिया मा बेबायदिहाय गेंबाय जोंनिया। फ्रेन्ड्स, आंहा मोननै Instagram एकाउन्ट दङ। आं हमनानै लाबाय गुबुन मोनसे Instagram एकाउन्टखौ आङो खुलिगोन, बेखायनो स्विच एकाउन्टआव थुनानै होबाय। अके फ्रेन्ड्स, दानिया फ्रेन्ड्स, नोंथाङा नोंथांनि बे Instagramनि इउजार आइडिखौ बेवहाय होनो नांगोन। अके फ्रेन्ड्स, अब्ला आं बेबायदिहाय आंनि इउजार आइडि आरो पासवर्डखौ होनानै आं लगइन होननाय अपसनाव थुनानै होगोन। अब्ला थुनाय लोगो लोगोनो फ्रेन्ड्स, आङो मा जाबाय, आंनि Instagram एकाउन्टआव आङो लगइन जाबाय। दानिया फ्रेन्ड्स, नोंथाङा मा खालामगोन, नैबे आगदानि गोजौआव नैबे सिम्बलाव थुनानै होगोन। थुनाय लोगो लोगोनो फ्रेन्ड्स, नोंथाङा नोंथांनि इउजार आइडि आरो लोगोसे नैबेयाव नोंथांनि जिथु फट' बेवहाय ओंखारो, नाथाय आंहा बेवहाय फट' होथ'वाखै फ्रेन्ड्स। दानिया नोंथाङा मा खालामगोन, नैबे एडिट प्रफाइल होननाय अपसनाव थुनानै होगोन। दानिया नोंथाङा मा खालामगोन फ्रेन्ड्स, नोंथाङा सिंथिंजों बेबायदि थांबाय थाबानो जाबाय। थ' फ्रेन्ड्स, नोंथाङा अब्ला सिंथाराव मोनहैबाय। सिंथाराव नोंथाङा नुनो मोनदों टेम्परारिलि डिसेबल माइ एकाउन्ट। नोंथाङा बेवहाय थुनानै होगोन। थ' थुनाय लोगो लोगोनो फ्रेन्ड्स, नोंथांनाव बेबायदिहाय फैबाय। दानिया फ्रेन्ड्स, नोंथाङा बेखौ टेम्परारि नोंथाङा डिसेबल खालामनो थाखाय नोंथाङा बेवहाय मोनसे रिजन होनो नांगोन। बेयाव हमनानै लाबाय आं बे मोनसे रिजनखौ होबाय। दानिया फ्रेन्ड्स, नोंथाङा नैबेयाव नोंथांनि पासवर्डखौ थुफिनना होनो नांगोन। अके फ्रेन्ड्स, अब्ला आङो पासवर्डखौ बेबायदि थुखांनायनि उनाव नोंथाङा नैबेयाव सिङाव नुनो मोन्दों मा टेम्परारि डिसेबल एकाउन्ट, बेयाव नोंथाङा थुनानै होगोन। नोंथाङा बेवहाय येस आरो नो येसआव थुना होबानो जाबाय। जोबनायाव फ्रेन्ड्स, नोंथाङा जुदि माबाफोर डाउट दङब्ला, नोंथाङा माबाफोर कुवेश्चन दङब्ला, नोंथाङा जुदि आंखौ जायखिजाया भिडिअ बानायहोनो थाखाय रिक्वेस्ट खालामनो लुगैदोंब्ला अब्ला फ्रेन्ड्स, नोंथाङा आंनि जायखिजाया भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथाङा बेखौ लिरनानै गालांनांगोन। नाथाय लिरना गालांनायाव नोंथाङा मोनसे रुलखौ फल' खालामनो नांगोन आरो बे रुलानो जाहैबाय नोंथाङा हेशटेग लिरनो नांगोन। अब्ला नोंथाङा बेबायदिहाय लिरगोन #Roman Bodo ask। बेनि उनाव नोंथाङा जायखिजाया आंखौ सोंथि सोंनो लुगैदोंब्ला बेवहाय सोंथिखौ लिरनानै, एबा नोंथाङा जुदि आंखौ जायखिजाया भिडिअखौ बानायहोनो रिक्वेस्ट खालामनोब्ला नोंथांनि बै रिक्वेस्टखौ बेवहाय लिरनानै आंनि जायखिजाया भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथाङा एंगारनानै हो। अब्लानो फ्रेन्ड्स, नोंथांनि कमेन्ट्सखौ आं मोनगोन। थ' बेनि उनाव आङो नोंथांनि रिक्वेस्टखौ आङो भिडिअ महरै उनाव आपल'ड खालामनो नाजागोन। अब्ला फ्रेन्ड्स, भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। उननि भिडिअ नोंथांखौ लोगो मोननायनि मिजिंजों दिनै एसेनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, गुड बाय।